बायखाय खालायखानानै अबल खालामनो नागिरनाय लिडारनि दं जागौ खायफानो जों लिडारनि पावनो खालायावो लिडारनि सामनो नाखायावो गथ'फोरा संथेखाय सामनो सयसो जागा सबै लाखनै आबाद सयसो जागायाव सयसो नाखार मोननो जों जुदि नाखारै साम खायनानै लोंखाय जों गायसे मानिलायनो दंनानै दै मानिलै जे अगरा बरफ गथाया साय दंखा ini je saya nanti dongkai abang malah orang orang itu orang saya tapi itu belum ada itu nah karena di situ neng orang semua nama je orang kayak bahaya ngai bahaya cara orang itu sini sama saya nama sini beri nama apa nama tu sen beri nama lalu punya sama bahaya itu dong bersama tidak sama itu dong sen bersama tidak itu mana bawa saya de Kora kompa, abnormal channel pun umaro, सब खाबाय हामजादै बोसखानाव आसुके हामजादै तिदुल माखाय सिन दफानि सामुनो दै सिन दफानि जत खायगायनो बुरिरंनि खायगायनो साक्तारै नि खायगाय बेलायनो थानाय नै आमाखौबो आइमोनजा फैनाय सिनि बरं गानजो बुखक मनि हा बकबांबा दरातै गोबांबा पार्टियाव थायो फैगा बकबांबा गथ'न मुजा गथ'न खाफायना सिनिबायो बोसोरखाय दुइ सेका बोथिखाय सामखायनाय फैगा गथ'न थायमानो दाबो सिनि अमर दङ माने सिनि बुबा रानिलि बतुइ दुइ दङ बेनिखायनो आं बायनाय सिनि बुरि दङ सय लामादै सामखायना बागै नायखलफोरदै सय लामादै गामखायना बागै दैदु थं सिनि बुरि दङ बिसिङो बा सिनि उमारंनि बिसिङो जुदि केवल साया सायदंखाय बा साया सायदंखाय दैदु थं बहाबा जासाय सायदं तानै सिनि बुरि दङनि बिसिङो माने किसा किसा जरा जरा इगु फायखां जरा जरा इगु तानै ओं आबाद खालामनानै नोंखौ आं बिसिङो इगु उलायबा बबाहाय केवल आं नुबै दङ माने राव ककनि सिलाय गुलि बायसिनि बंग ककसाय बखाव खाना दिया कक बाय ककनि जदि कक लामबायबो जदि साया सालाय गखाय जरा जरा बखानानै खालामो आबाद बागैनो आंथ' बोरै दङ खाय गासैबो गायसा सेटालायवै गासैबो गायसा रोंया सिया हिलायवै रोंया जागाव ससावै सिया जागाव दै दुलै sam kakek sini beta tripolen di bagi dari sini bubagrani nak munggo tik bagi sominai jadi apa hari kayawai kem bagi jadi hamzat lagi sangat hamzat ni hamzat mana tik jalan sominai berapa itu tanah kan saya lagi no jauh tu beri nama jauh tu central district block primary jauh tu beri nama angkoi nama tunggu jadi pulau 자가워 빠꾸는 자가워 깨부라게요 문 살아야 가까이 아무 부스랑 살아야 살아야 빨리 이 카드 후바이 똥futak하이 나기떡하이 삼살파니 통 삼살파니 막이 안좋다는 뭐요 진이 부바가 지금 따무스가 탈차지 사이도 못보 탈차는 할탈 부지네 탈차 따무 단자 진이 나할 놈 떠났잖아 떠나보니 단자 그니 희망 서카를 보야 사직 설설 부지가 나가요. 단자 따모. 단자 하게 단장날. 단자 할수 하게 타라요. 아버로선 삭삭너 너스가 스늘 저거너 부리랑너 저러저러 엔카레스 테이네 삼색에 저러너 싸네. 단자 너네가 사워 삼색을 알까. 단자 너네 사이도가 부부발. কিন্তু ring lain mana ruang kalau sekolah ringnya angkaya box naya salah itu apa kaitan tuh kalau kayak begitu sekolah yang kayak salah itu kan jadi orang sekolah ada seminar jadi kalau itu jangan apa seminar itu kamu kayak kenapa kasih pergi sama tadi mereka sama sahaja apa salah itu sini satu sini PM
Sensani logi lima yang naik. Borak jauh rizal kabuat kalau mereka mereka kong bos rama nang naik. Sudah buat rasa kaisa neng kaisa apa hekeles. Soy jaga sobi mangla. Soy jaga dia tak diperoleh ni lo nanggu. Sini top ni bagi sini समाज निबागै सिनि नाहार गायसारनाय गोबाग्रानि कक्र जों बोखाबाय यासाखा नांनाय सामुंबाय यासाखा नांनाय एक्सन बाय यासाखा नांनाय आफुसे जों जाना सबायनाय आंनि जुदि जाया दंखा आं नाकादि आं सामानि गारो आंनि बुस्थाङाव